हेलो लोगोफोर गुड मर्निं ब्लगखौ आङो दिनैसो होनाय जाबाय आरोना लोगोफोर फैनायाथ' 20 नभेम्बरावनो फैदोंमोन आलासिफोरा आलासि माने लोगोफोरा आरोना ओमफ्राय आङो नै बेफोरखौ संखांबाय ओमफ्राय जाबाय थानायखौबो देखायबाय थायासै लोगोफोर ओमफ्राय जोङो जाखांनानै जोंखौथ' मिथिखायो एसे रिल्स बानायबाय आरोना लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनाय जायासै जाखिनि एसे दं लोगोफोर नायलांदो आरो जोबजासिम हेल' लोगोफोर नै दिनै जोंहानाव आलासिफोरा नायदो फार्स्टनिफ्राय देखायनाय जायासै सनालि गयारि ओमफ्राय आयौ गय जानानै गोजा जाजोब्बाय नै फैबाय हायनारि सानैबो एक्ट्रेससो नुखाबाय नोंथांमोना नुखाबाय बेसेबा गोबावनि उनाव दिनै मनाखौ लोगो मोनदों बहुत मोजां नांदों आरो जायखिया ओमफ्राय प्रमान थाथ'ला नायलाय बहुत गोबावनि उनाव लोगो मोनदों आरो गगा मोनदों बिसोरो गगा मोननानै आंनोबो गालांबाय आङो गगा मोनाखैमोन आरोना दहाय ओमफ्राय बेयो गगा मोननायमोन बिदिथ' आंना गगा होथेजोब्बाय जेनेबा सुखुखौल' ज' लाबाथ' जानाय नङाना दुखुखौ ज' लानांगोन ओंखायनो लाबाय आरो गगाखौबो खावसे होलांनोसै आरो बेनो उपाय गैया जेनेबा नै आयनारि बिनि नामा हायनारि नङा आयनारिसो ओमफ्राय जोंनि सुखुआव बेबो दंफायो सुखुआवबो दुखुआवबो आरोना हेल्प बानायग्रा दे जों थांबाय थानोसै होमबा भिडिअखौबो फोजोबनोसै लोगोफोर दिनै ब्लगा एसेयावनोसै बारा गोलाव खालामला बाय बाय गुड नाइट gampok sose donainसै आलासिफोरखौ हेलमेट गैयाबाबो जायो बिराद गोबावजोंसो लोगो मोनदों आरोना ओंखायनो हर लाखिनो सानदोंमोन थायासै गावसोरबो खामानि दंनो ओमफ्राय लाखियासै आंबो एफा जबरदस्त खालामासै जायखिजाया लोगो मोननानै गोजोनबाय लोगोफोरखौ बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेयावनोसै बाय बाय